आरो गारिदो गोलैदो दे जुबदो आङो बाय बोरैबा नांदैखौ नुनानै गाइस आंनि गारिखौ आङो गोबां समनि उनाव बुंबाय थादोंमोन नालाय आङो माने एसे कालारिं होगोन होननानै दा आङो रिंखौ नायनोसै मा कालार होनाय जायो गारिखौ नायदो फार्स्टआव माबायदि ओमफ्राय लास्टआव लासै मा कालार जायो गारि महरखौ नोंथाङा खिन्थु गाइस खाथियाव बारा थानो हाया मोनामबाय थायो कालारा बरिया मोनामो Oh भाई एनका माने गाड़ी गोलैदो याव गाड़िया मा बाइक मोनबा इयो जुबना जुब बायदि मोनदों आङो बाइकखौ 250 ना 390 खौ मिथिया माने आङो हेलमेटखौ खोबनानै भिडिअ खालामनो होननानै भिडिअ खालामबोबाय थादोंमोन ओमफ्राय आरो इथिंगाले माने गाड़ी दाननाया साइडआ एसे बोरैबा जागोन ना उनथिं नायै नायै आं साइड दानदो गारिखौ आयना ग्लासथिं नायै नायै ओंखाय गारिखौ मोजां नायनाय जादियासै मानो गोलैदोबा इयाव बोरैबा साइड दाननायाव गोलैदो खोमा ना सोरबा खोनाना गालांदोबा इखौ मिथिया दे तामान अन्थाइ फायदो गाइस अन्थाइ बैया अन्थाइ नै तामान अन्थाइ गोलैदो अन्थाइ ओ बाप रे बा डेन्जार बुरजा अन्थाइ नै हाय गाइस गुड मर्निं गासिनोबो गुड मर्निं दाबो गुड मर्निंआनो आरोना गाइस दा माने आङो एखानोसो माने लोमजाबाय थानायखाय माने दैलि ब्लग लाबोनो हायाखै नोंथांमोनहा गासिबो सरि आङो WhatsAppआवबो स्टेटास होनायाव गोबानो बुंहरदो मानो भिडिअ उतराखै होननानै आं खिथादो आरो लोमजादो होननानै ओमफ्राय गोबानो आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बिहरो इन्स्टायाव आरो फेसबुकआव आङो हरा नङा गासैनोबो हरो बिनायफोरनो खिन्थु आरो दिनैनिफ्राय जुदि सोरबा बिबाबा आं हरगोन हरनाया खिन्थु WhatsAppफोराव बारा इदिग्रे मेसेज हरबाय थानो नाङा आं नाम्बारखौ सेभ खालामना लागोन आरो ना गासिबो स्टेटास नायनो थाखाय गोबां बुङो स्टेटास नायनो थाखाय आं नाम्बारखौ सेभ खालामना ला आङो सेभ खालामो ओमफ्राय गोबां आरो मेसेज हरबाय थाबाथाय आरो भिडिअ खालामनाया एसे माने डिस्टार्ब जायो आरो ना माने आं आरो दैलि ब्लग होबाय थायोना एसे बोरैबा मोनो आरो बांसिनानो मिसा लाब गैया आङो WhatsAppआव बारा अनलाइनबो थाखाया दिसे थानायालाय टाइम मोनबा थाबाय टाइम मोनाबा गैला दा जियानो जाया माने गाइस आंनि गारिखौ आङो गोबां समनि उनाव बुंबाय थादोंमोन नालाय आङो माने एसे कालारिं होगोन होननानै दा आङो रिंखौ नायनोसै मा कालार होनाय जायो जिखुनु जाया दखान थांनानै एसे सायख'नानै होनोसै थ' गारिया एसे सिम्पोलानो जाना दोङो ओमफ्राय दा नै आगोलनिखौथ' होथ'आ आङो उननिखौल'सो होनो नागिरदों गारियानो दा हाब्रु गोजा दैज्लां बोथोराव मा गारि सालायनो दा नै दैज्लाङानो मोनफैगोन अखा हाबाय थाबानो सेस जागोन दा लामाया जोंनिया मान लेथ्राखा इथिंगाले आरो रिङाव कालार होबाबो कालारानो जे जागोन होमबाबो जेबो नङा आङो होनोसै आरो नायनोसै मा कालार होजायो आंनि मथेबा नैखौनो होनो हानाय इ मोननैनि गेजेराव खावसे बेलेग होनो हानाय आं उननिखौ दा जिखौ जाया मानो एसे दखान थांनानै सायख'हैनोसै आरोना दा भिडिअ खालामथारैखाय मा बुंगोन मा बुङा जाबाय थायो एखे भइसआनो ओंखारनो नागिरा जाबाय थायो खालामबाय थाबासो स्पिड जायोना दा इनिफ्राय बरा थांनोसै हारसिं दे गाइस आं डाइरेक्सनाव होगोन बारा गोजानाव नङा मेन गामिखौ बारनानै हारसानि एसे गामि मोनो आरोना हारसाफोरनि बेवहाय थांसै मा बुंनो गाइस नै इयावनो डेन्जार हाब्रु अ भाई हाब्रु खालामना गालांजोब्बाय गारिया yes वाहा जेरैबायदि हाब्रु गाइस बापरे बा आथिं साथिं सेस खालामना होजोबगोन रास्ताया आरो दा ट्रेक्टर गारि फैना होबाथ' बांसिनसो हाब्रु जाजोबगोन आरोना रास्ताया दानाबा इयावसो हाब्रुआ सिद्रिजोब्बाय सानै आथिङाव सेस नांला जुखाबाय जन्थाथ' गानखायाखै दै जाय सेन्डाल गानदो टेनसन गैया सुबानो खारगोन नैफोरनै सोब नै आरो दा खाननैसोआ मा बुंनो अन्थाइआनो अन्थाइ अखाया अन्थाइ जोंनिथिं अन्थाइ फैनाया साननै जाबाय साननै अन्थाइ फैबाय ओमफ्राय गैथ'वा ओमफ्राय नोंथांमोननि जायगाफोरथिं अन्थाइफोर सिरिगोन सिरायाखैखौथ' मिथिला दा नैयाव हाखराव एसे आथिं सुना थांनांसिगोन आं नङाबा जानाय नंला इदि गोदो थांबाय थाबाथ' मानसिफोरा मिनिलायगोन आंखौ दा आथिं ओमफ्राय साफा सुना थांनांगोन आं जानाय नङा इयाव आथिं सुनांगोन दैद सेस दानाबा नै लपेनाबो सिद्दावदो मा जागोन दा उपाय गैया गासिनियावनो सुथलांसै आङो नङाबाथाय आरो मायाव गोलैना फैदो सानगोन ना मानसिफ्रा बिनो दैज्लां बोथोराव बिनो जन्था गानबाबो हामा लपेन गानबाबो हामा हाफपेन्ट गानबाबो हामा होननाय जासिगोन बे दाथ' आरो नै मोनफैयाखै दासो स्टार्ट जादो दैज्लाङानो मोनफैया बावाखैसो मेन लिडारा इतने जल्दी क्यों अभी तो मैंने स्टार्ट किया होनलायनाय जालाय दा अखाया
अखा फैनाय बोथोरा फैगासिनो दङ र' बेटा गम मोनाखै होननानै दा साफा सुना लाथ'बाय दे जियानो जाया मानो लेथ्राबाबो हामाबाबो सोरबा मिनिबाय मिनियाबा गैया इयावलाय मा दोङो नङा होमबा जिखुनु जाया जिखिनि सुनांगौ सुनानै लाथ'बाय दा बरा थांबाय थानोसै आङो नैखिना बारा भिडिअ खालामबाय थाला दे गाइस थोद साला सेसखा कक' गेमा माला जोबगोन 23 खालि जोबगोन आरोना गाइस कक'आ दा आङो इनि भिडिअखौ खालामखाबाय एक्चुअलि खालामनानै होखाबाय जोंनि तामुलपुरावनो जाबाय थादों नालाय ओमफ्राय आङो खदाय थांबाय थायाखै बे खानसेल थांनायानो आरो खानसेल थांनायानो दा गारिखौ सायाव पुरा थिखांखानोसै आं गाइस आं आगोलावनो फैनो गोनांमोन एसे लेट जाबाय आंनिया फैनाया आहा वाव बेथ' दखानिबाबो दा पुरा रेडि जाना फैबाय एखेबारे हाब्रुआनो सिद्दाव जोबो गारि सलायबाबो बिनो बाथ्राया बा बरा एक्जसन लादों हले एमटिआव सोरनिबा गारिया लाजदो जोंनिया दखानिबाबा स' गाइस ओमफ्राय दा बर्तमान एक्चुअलि आङो होमारथारनोसै दा आंनि आन्दासावलायनो बे कालारखौनो होनो लुगैदों आं उनावबो एसे मोजां जागोन होनबाना बाय नायनायावबो स' जागोन नालाय दा जियानो जाया माने गाइस आङो दा नै खाननैसो गारिखौ एसे बारा गोजान थांथ'ला जिखुनु जाया बावखुंग्रियावल'सो बाय गोजान थांखासिगोन इनिफ्रायसो डाइरेक्ट जोंनिया एप्रिलाव टाउनाव थांखासिगोन नालाय इयाव 20 तारिखाव ओंखायनो आं दा बारा गोजानाव थांथ'लायथ'ला खाथिफोरावनो हानायखिनिखौ ब्लग होबाय थानो सेस्था खालामनोसै दा बारा गोजानाव थांथ'लायथ'ला नोंथाङा नेना थाबाय थाबानो जाबाय ओमफ्राय दा जियानो जाया मानो गाइस नै बरा कालारखौ होनोसै दा गारिखौ नायदो फार्स्टआव माबायदि ओमफ्राय लास्टआव लासै मा कालार जायो गारि महरखौ नोंथांमोना नायदो नायनो हागोन नोंथांमोना पुरा ब्लेक जाना दोङो दा आंनिया सिम्पल दा मा कालार होमागोन एक्चुअलि नोंथांमोना लास्टआवसो मिथिगोन फार्स्टआव आरो खिथाबा नोंथांमोना नायनाय नङा नालाय बेनिखायनो खोन्थाथ'ला आङो ओमफ्राय दा आगोलनिखौथ' होखाया आङो नै उननिखौल'सो होखागोन ओमफ्राय आरो जुदि उननियाबो जुदि बेलेग टाइपनि श' जायोबाथाय आगोलनिखौबो होनो हागोन आरो माने बरा मिलायबाय स' गाइस दा बर्तमान नै गारिनि साखाखौ बनबाय गारिनि साखाखौ बननाय लोगो लोगो गारिखौ माबायदि अबस्था नुदों नै जेन'का लेथ्रा नुदों ना माने गारिखौ इदि गोदो गैयालासिनो गारि सालायनो हानाय जानांगौमोन बरिया नांगौमोन खोमा ना डेन्जार नुदों खिन्थु दा बरिया बननायखाय बिथिंगाले बनजोब्बाय साफा बनजोब्बाय आरो स' गाइस आङो माने एसे सानावनो फैदोंमोन दा एसे मोनाहांबाय दै गाइस माने टाइमा दा एसे जासाबबायना ओमफ्राय गाइस दा गारिखौ इथिंगाले पुरा माने साखायाव होगासिनो दङ फार्स्टआव गुफुरखौ होबाय आरो ओमफ्राय नेक्स्टआव माखौ होनाय जायो आं गोथांखौनो होसिगोन बायदि मोनबाय आङो माने गारि टिंकियाव आंनिया एसे गोथां कालार नायदों खायोना बेयाव बरा मिलायहैगोन ना होमबाना बरा नायनायाव एसे हिट नोंगोन आरो ना गाइस बेनिखायनो कालारखौनो सायख'बाय सायख'नाया ओमफ्राय दा कालारखौ इथिंगाले होबाय थानायखौथ' आङो नोंथांमोननो ससे भिडिअ खोन्थिबाय थाखादो नायदो लास्टआव लासै गारिया माबायदि श' जायो माने एसे नायदो आरो माबायदि जायो माने दा बर्तमान दा होबाय थादो गाइस ओमफ्राय लास्टआव लासै गारिखौ माबायदि नुगोन खेबसे नाय ओरैनोथ' दा बर्तमान नै गुफुरखौनो जिग स्टाइल नुदों गोजाननिफ्राय गुफुर कालारखौ जा स्टाइल नुदों माने गुफुरानो समायगोन बायदि स्टाइल नुदों आरो ना माने कालार होनाया मोजां जाबानो स्टाइल नुयो कालार होनाय लोगोआवसो मेन दा बराया सारनाय सोरबा सोरबा दखानिफोरा सारनाया बाय बेलेग जायो खिन्थु सारनाय लोगोआवसो बराया स्टाइल नुयोना दखानिफ्राय खिन्थु नैबे गुफुरखौनो आं माबा पसन्द जाबाय खिन्थु मा गोजाननिफ्रायनो माने बराया नुदों कालारिंनो हेभि गुफुरनो बगा बगा लाखसै बाय नामा ओमफ्राय इथिंगाले आंनि गारिनि कालारजों माबायदि मिलायो नायदो लास्टआव लासै माबायदि जायो एखेबारे हेभि नुगोन नङा मजानो दा पुरानो खामानि स्टार्ट जाबाय थादोंमोन दा अखा हाया जाना बायनो बोथोरानो अबस्थाया मारै जानो हाखो दसेनो अखा हासिगोन बायदि मोनबाय आङो दासो नै कालारा जोंनिया होबाय थादोंमोन इथिंगाले नै दा अखा हाना होबाथाय पुरा सेस जागोन आरो ना गाइस सान्दुंबो गैया जाना होबाय बरबाद जाखागोन नङाबा दा एखेबारे सेस दा कालारखौ एबाना स्टार्ट होबाय आगोलाव ओरैनो गुफुरखौ होखानांगौ फार्स्टआव बेनि उनावसो जि कालारखौ सायख'यो बेखौ बरा सायाव होनो नांगौ आरो ना दा नै बरा होगासिनो दङ आङो मोनामो खिन्थु खाथियाव बारा थानो हाया मोनामबाय थायो कालारा बराया मोनामो निसा नांलायलांगोन बेखौ मोनामसोबाय थाबा ओमफ्राय इथिंगाले पुरा बेकग्राउन्डआव दा अखानि अबस्था अखा फायां जाजोब्बाय सक'फोरा बन्द' खालामसिगोन दा दखानफोरा बारबाय फैबानो दा इथिंबो नै लागाव दखानि लागाव दा बर्तमान नै अखा हानाबाय राम राम अखा नै राम अखा हानाबाय गाइस ओमफ्राय दा इथिंगाले नांगौ अबस्थाया नै गारियानो अखा सिजोबबाय ओमफ्राय जों गारिखौ बाय बुथुमना लाना फैबाय दा मा खालामनो गाइस उपाय गैला नै हरबाबो खामानि मावनांसिगोन खस्थ' जाबाय आरो एसे दा बर्तमान
दा उपाय गैला मा खालामनो दा गाबोन फुङावसो मोजां नुसिगोन माबायदि नुयो अ नंगौलै अखा हाबाय थादो दा नै अखा हायै मा अबस्था जाखो एखेबारे दा साखाखौ इथिंगाले होनो बेबस्था खालामबाय थादो ओमफ्राय इथिंगाले नायगोन बाखि अखाया एफाय नै अखा हागासिनो दोङो जोबोर खस्थ' दा गाइस हरबाबो जोङो खामानिखौ बरियानो आगबारिगासिनो दोङो आरोना गाइस इथिंगाले नै खुलिगासिनो दोङो खुलिबाय थादो ओमफ्राय दा फानबाय थादो आरोना गाइस दा मा खालामनो गाइस उपाय गैया जोबोर खस्थ' जाबाय हरबाबो दा हरबाबो खालामनोसै खिन्थु भिउखौ मोजां नुनाय नंला आरो माने कालारनि भिउखौ गाबोन फुङाव मोजां खिन्थानो नाजासिगोन आङो होमबाबो दिनै होखानानै थांखाथारनोसै लाइनाबो थांलाय फैलाय ओमफ्राय दा बेटारिनिसो पुरा फाइनाल गाइस दा बर्थमान जोंनिया खामानिया कमप्लिट जाथ'बाय ओमफ्राय दा अखायाबो एसे गाबाय एबो दैया साहाखौ एसे लोंनानैसै आरोना गाइस नै बरियानो गाइखेरनि साहा ओमफ्राय दा साहाखौ लोंना दसे समाय थाथ'नोसै दा इखौ मोजां नुनाय नंला दिनै क्वालिटिखौ गाबोन सानाव मोजां मोनसे आङो भिडिअ लाना फैनानै गारिखौ खिथिसिगोन दे बेसेबां मा जाखो ओमफ्राय आरो मा दा गैथ'ला दिनै भिडिअ'आवनो आरो अखा हाना होबायना आरो बाय बोरैबा जाबाय सानावनो फैनांगौमोन आङो खिन्थु रोङियाव थांबायना रोङियाव थांनानै बेयाव फैनाया एसे लेट जाबाय खिन्थु रोङियाव आरो गारिजों गोलैदो दे दिउगदो आङो बाय बोरैबा नांदो इखौ नुनानै भिडिअ फार्स्ट नोंथांमोना जाय जाय नांदो इखौ मिथिगोन दिउगदो बोरैबा गोलैदो गावनि भुल ना सोरनि भुल इखौ मिथिला जिखुनु जाया केमेरायाव क्लिक थांदोंमोन आरो ना गाइस आंनिया भिडिअ खालामबाय थानाय टाइमाव आं रोङियावनो थांदोंमोन ओमफ्राय मारै गोलैनाय बिथिंबो बिथिंबो क्रस दंमोनलै रास्ताया इयाव बोरैबा गोलैदो आरो हारसिंनो गोलैदो इयो गोलैनायालाय दा नै आंनिया गारि कालारा उननियाव होबाय गाबोन सानाव मोजां खिथिसिगोन आं गासिबो मोजां नुनांदोंमोन आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो बाय बाय टाटा बाय बाय